धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफुरियाव थानाय आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलाव दिनै साइन्स एक्जिबिशन खुंदों। थामहिनबा बिगियानारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। फरायसालिनि बानजायनायाव खुंजानाय बे साइन्स एक्जिबिशन एबा बिगियानारि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादों। बे साइन्स एक्जिबिशननि गेजेरजों आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि फरायसाफोरा गावनि सोरजिलु गुन एबा क्रिएटिभिटिजों बायदि रोखोमनि प्रजेक्ट बानायनानै रायजो राजा आरो फरायसाफोरनो दिन्थिफुंदों। दानि गासै निउस पर्टेल नोंथांनिसिम आङो साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे फरायसालियाव दिनै साइन्स एक्जिबिशन आरो स्पर्ट्सनि एनुवेल स्पर्ट्स उइकनि दिनै इन'ग्रेसन सेरेमनि दंमोन। बेयाव आं फोसावनो सानदों जे जोंहा नै 2026नि जिथुनिखि एडमिसन माने से थाखोआव माने LKG नार्सारि बेयाव जागायनाय बे हाबाफारि जों लाबाय। बेनिखायनो जायफोर बिमा बिफा दिथागिरि फोरा जोंनि फरायसालि मुं थिसननो सानदों बिथांमोना लानो हागोन। जोंना पियरलि इंलिश मिडियाम स्कुल लोगोसे जोङो बिमानि राव बर' एमएलखौ जों होनाय जायो। जों क्लास 12 लेभेलसिम जोङो आर्ट्स आरो साइन्स आयदाबो जों लानाय जादों। थ' गतिके जायफोरा माने गावबा गावनि गथ'फोरखौ जोंनि फरायसालियाव होनो सानदों बिथांमोना होजागोन। आरो जों आसा फारियो जोंखौ सहयोग खालामगोन, सहाय खालामगोन। आरो जोङो जोंनि फरायसालिमा जिहेतु जों बोसोरफ्रोमबो जों मोजां मोजां फरायसालिनि फरायसालिनिफ्राय दिहुननो हादों। जोङो डिस्टिंसन स्टार बिदिनो फार्स्ट डिभिजन माने 100% रिजाल्ट जोङो बर'नो हादों आरोखि। थ' गार्जेनफोरा गिनो गोनां गैया बेयाव होनानै गावबा गावनि फरायसालिनि गावनि गथ'फोरखौ बेयाव माने मैखोमै बाहागो लानो हागोन। जोङो जोंनि बे फरायसालियाव खालि फोरोंनाय नङा, माखासे इन'भेटिभ थिंकिं जेरै साइन्स एक्जिबिशननि गेलेनाय आयदाफोरावबो मेथाइ खननायफोरावबो जोङो होनाय जायो। दा जों देग्लाय बोसोर आर्ट स्कुलबो जों लानो सानदों। जों सानफ्रोमबो सनिबार आरो माने देवबार बे माने सप्तायाव साननै आरोखि बेखौ माबागोन। आरो सानफ्रोमबो जों बे हेन्ड राइटिंखौबो जों कर्सखौ माने क्लास वाइसआव होनो सानदों आरो। गतिके जोङो जोंनि गार्जेनफोरखौ मोजाङै जोंनि बे फरायसालियावनो मुं थिसननानै गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां माने केरियार दानायाव माने सहाय खालामनो हागोन बा माब्लाबा साक्सेस खालामलांनो हागोन आसा फारियो। जोंनि फरायसालियाव साइन्स एक्जिबिशन लानाय जादोंमोन। बे साइन्स एक्जिबिशन लानायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि फरायसालिफोराव माखासे हिडेन टेलेन्टफोरा माने बाहेरायाव ओंखारबोआ। गतिके जों बिसोरनि जिथु रोंगौथिखौ जों बाहेरायाव दिहुननो थाखाय जों बेफोर मन्थ्र जों तैयार खालामदों बा प्लेटफर्म जों बानायना होदों। बिदिनो नुदों नोंथांमोना जोंनि बे फरायसालिनि एकदम माने फुंनिफ्रायनो एकदम मानसिफोरा लैहोर लैहोर बिमा बिफा दिथागिरि गासै फैनानै जोंनि फरायसालि खाथि खालानि फरायसालिफोरा फैनानै जोंनि बे एक्जिबिशनाव बाहागो लादों। बेयाव जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फरायसालिनि जाहाथे इयुनाव साफा मोजां मानसि जानो हायो, साइन्टिस्ट जानो हायो जों जा एरियानिफ्रायबो। थिग बेबायदिनो बिसोरनि इन'भेटिभ थिंकजों जायगाया जाहाथे माने सुस्रां जायो। आजिखालि जिहेतु नुदों जोंनि आबहावायाव माखासे गुबुंले जानो हमदों। बे आबहावाखौ जों बोरै संरक्षण खालामगोन? जोंनि ग्लबेल वार्मिं बेफोर जाबाय बिराद गिदिर जेंना। जों अमा फिसिनायाव दाउ फिसिनायाव जों बोरै साइन्टिफिकेलि जोङो आदब खायदाजों जों बेखौ जों फिसिनो हायो। थिग बेदिनो आबादखौ बोरै मावनो हायो बेफोरबायदि जों नुनो मोनदों। थिग बेदिनो रेन वाटार काल्टिभेसन, रेन हारभेस्टिं जे अखानि दैखौ जों ओरैनो जों माबा खालामो जों आननेसेसारि जों, खिन्थु अखानि दैखौ जोङो मोनसे स्टर खालामनानै बेखौ जोङो रिसाइक्लिं खालामनो हायो। बोथोरनि सायाव जों स्टाडि खालामनो हायो। थिग बेदिनो दंफां लाइफांखौ जों मानो नांगौ, जिब जुनारखौ जों मानो नांगौ, बेफोरबायदि अनेक रोखोमनि माने एक्जिबिशनखौ जोङो गथ'फोरनि गेजेराव जों नुनो मोनदों आरोखि। निस्सय मोजां जादों। जों इयुनाव आरो जों बेनिफ्राय साबसिन लाबावगोन। जोङो इन्टार स्कुल एक्जिबिशन कम्पिटिसन जों फाथिनो मोनसे माबा खालामो, जों आखायाव लादो। जोङो निस्सय खालामनायफोर जों फाथिगोन। गतिके आङो बेखौनो बुंनो सानो जोबनायाव जे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे माने उनाव बांसिन बाहागो लाबावो। जों रायजो राजाफोरा जाहाथे मिथियो जे जों बेनि गुबै जाहोना मा, गुबै थांखिया मा, बेखौ जाहाथे मिथियो। बेखौनो आङो बुंनानै गोजोनथों।